খুঁজো এধান তবু আরো। Hi guys, my friends from Singapore. I'm coming to Singapore tomorrow on 17th of September, and we are organizing an event called Northeast Festival. खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। बे समाव बिराद दुखुनि खौरां खोनानो मोनदों। दिनै इन्डियानिनो मस्ट फेमास सिंगार जुबिन गार्ग बिथाङा बे बुहुमाव गैलिया। साननैसो सिगांसो बियो सिंगापुराव थांगोननि गावखौ मिथिहोदोंमोन भिडिअनि गेजेरजों। माबोरै जाखो बिथांनि जिउआ ससेयावनो आसखान्दा जाबाय। बियो इन्डियानिनो जोबोद मुंदांखा देंखोगिरि। गोबां रोखोमनि रावजों बियो मेथाइ खनलांबाय। बियो 25,000-25,000निबो बारा मेथाइ रोजाबबाय। बियो जोंनि बर' रावावबो गोबां मेथाइ बिथाङा रोजाबलांबाय। जोंनि कालचारावबो गोबां बिहोमा होलांबाय बिथाङा। जोबोद दुखुनि खौरां। माबोरै बिदि जाखो बिथाङा रावबो मिथिस'नो हायाना माब्लानि समाव मा जागोन, सोरनि जिउआ बबेसिम इसोरा हरनाय बबेसिमाव मा जागोन बेखौ रावबो मिथिया। हरखाब बिथाङा गोमालांबाय। बिथाङा जिउ गोमालांबाय। बेयो अरायबो जोंनि जिउआव, जोंनि लाइफआव, जोंनि हारियाव, जोंनि माहारियाव, जोंनि इन्डियाआव आरो इन्डियानि अनगायैबो गोबां बिहोमा होलांबाय। बिथाङा गिदिर मानसि, देंखोनि राजा सासे, आसामनिथ' टप नाम्बार 1 सिंगार आरो इन्डियानिनो मस्ट फेमास सिंगार बिथाङा। गुबुन हादोरफ्रावबो मेथाइ खनोमोन बिथाङा। जोबोद दुखुनांथाव। फरेन कान्ट्रिफ्रावबो खनहैयोमोन। दा मा खालामनो, इसोरानो बिनि जिउखौ बिसिमल' हरदोंमोन होननांसिगौ ना मा होननांसिगौ मिथिला। गावनि खाफालसै बिथाङा जेरावखि थाया बिथांनि जिउआ गोजोन रेस्टखौ मोनथों, बेनि थाखाय इसोरनियाव आरज गाबो। जोबोद दुखुनि खौरां। बिथाङा जोंनि बर'नि गेजेरावबो गोबां मेथाइ खनलांदों। बिनि गेजेरावनो बिथांखौ सनमान होनानै ससे हेडिंखौ खनलांनोसै आङो। खाम जथा गोमखांबाय बर'नि गामियाव, सेरजा सुफिन रिंखांबाय बर'नि गामियाव। गोबां दङ। मासिमा हर गेजेरनि मासिमा फुंबिलिनि जाराव फुंनि समाव सिखोला बहा थांनो साइकेलजों आजोलि, आंबो ओंखारदों गानै जोमै सोरखौबा नेयै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जाराव, हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो। सिरि सिरि लासै लासै सोरबा खोनासै थैलांगोन थारैनो थैलांगोन नुवाब्ला नोंखौ बे जोमाव। Onoboy muloi ezoni siwali salinana. Onoboy muloi ezoni siwali salinana. जोबोद दुखुनि खौरां। मा रावजों फोरमायनो, माबोरै
माबायदि दुखु खालामहरगोन बिथांखौ माबोरै बिदाय होगोन बिनि साननानै मोना जिखुनु बिनि बर'नि गेजेराव जोंनि गासैबो आसाम आरो भारतनि गेजेराव बिहोमा होलांनाय कालचारनि बिथिङाव गोबां बिथिङाव बेखौ जोङो उनसंलांनांगोन जोबोद दुखुनि खौरां मा बुंबावनो दा बहुत दुख कलकाता खबर पाइছে আমার मोस्ट टप सिंगार जुबिन गार्ग আমার মাঝে এতিয়া নাই he is no more on us বেশি দুখ পাইছে বিভিন্ন ভাষা গান গাইখিনি 25,000 বেশি গান গাইখিনি আমার মাঝে বনাই দিলে আৰু বেছিকৈ দুখ পাইছে জুবিন গাৰ্গ যি আমাৰ মাজত নাই বহুত দুখৰ কথা his body dies but his contribution or impacts never dies his songs his voice will be ringing on us on all over the world thank you presentation